हादोरसा सोरखारा आयेन बेरेखा हाबा आरो जौ जुवा गान्जा बायदिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिमबो उनफिननानै थायाखै। बेबायदि समावनो थांनाय हराव मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै गसाइगाव सदर थानानि एसआइ निदुल गगैनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया रेलवे पुलिसनि हेफाजाबै सेबनानै गसाइगाव रेलवे स्टेशनाव भांजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुङा गसाइगाव महकुमा सिंनि साबकातानि सुरज जामाल आरो मालागुरिनि फारुक आब्दुल्ला। हमनो मोननाय भांनि बिबाङा 18 किल'ग्राम होनना मिथिहोनायजों लोगोसे बेनि हाथाय बेसेना खमैबो 10 लाख रां जागोन होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोदों। हमजानाय सानै सुबुङा ब्रह्मपुत्र मेल गारिनि जोहै भांखौ दिल्ली फारसे दैथायहरनो नाजादोंमोन। মেসেজ তো স্যার টিকিট কেটে আছে কেজন মানুষ মেসেজ তো লগত বলে আৰু টিকেট লক তো খুলিব স্যার সাইড অফ ভগাস ছাড়ি দিবি করা হবে না এই তো আইডি প্রুফ আছে না এই তোমার ফটো ঠিকই আছে ফটো তো আইবা একদম